लाइथांनाय सप्ताह आगे सप्ताह याखौ 6-7 दिन आगे आंखना आं डेट मुजोबा थानाय सानदे होनब्लाना थानाय सानदेआव बेलायखे सेलें माइसा अजागाव कासे घटना घटिमान बिसे बिखे सिनि खानकनि समान न मत दाबु आं साजोंनि फान समान मानो 12-13 बोसोरबा ओमफ्राय बेलायखे कस्त'खौ मानो तामखौ बोथोर गाबरो आं ताइ सानानै मुसुमैया कारनखे थांनाय कयेकदिन बेराव फायनै बेलायखे खाकामनानै माने उमहाय सेलें माइसा घटना रखनो आबो बुकुबाय नानासो मुसुमैया बेलायखे सेलें माइसा घटना ओमफ्राय फायमानि ग्लुबाव जागा नखा बिनि नुखुंनि कन्डिसन बिनि तो माफाबो गैजा बिनि बुताखौ दाव बर गरै गाबोनि बागै जेहेतु कायसे समाज दङ बर गामि दङ जर नखराव आवेदन थाके जे कायसेबो सुद्ध खाया नांगौ बा कायसे बर जेखुनु ब आखाइ फायनै दाव ब असुतानि याखरि थागा गाबोनो कारै आबोनि बागै दिनै बिनि साद्द हिन्दुनि शास्त्रनि मते अ जागा जे गामिनि बर लायनायनि बागै प्रग्रामानि बिखे हरसेनि दिनै डेट खालायो दिनै खालाय दङ दाव जागाबा जे म हायकेनो दिनै वाइटिएफ बा जों टिप्रामो थानि जे बुबागनि सेंग्राराव पुलियानि सिमि जे पुबिनि घटना अंखा आदिनि सिमिनो बिनि बनि तामने बनो किन बिनि मांखो थिरक न जागनो हते उदार खायनाय बिनि पोस्टमर्टम खायनि जातु किछु जे खर्च नांगमानि बिनि कुटा समर दंफायनायाव दंनो मतो सेफ करे बरनो जतु किछु जे मानसा सिन वाइटिएफ रो हेल्प खायका ताइ तिनि अजागनो जे नर लुबि दङ जागा तो दलाइखे बलं दंमानि गमरबो 2 दिन आगे जागा फायनाय सिनि वाइटिएफ रो जतनो पाल खायनाय माहिके सुबालायमेन बिसिथिखे तिनि अजागा कायसे परिबेश এটা সব ফাইনালি মোটামুটি जों वाइटिएफ रो प्राइड वन बिसि मान थाकिया ताइ दिनो माहिकेनो म जे तिनि सादों जों सम्पूर्ण केबनो केबो जागाबो केबो मुखिदों गुबै केबो रां फैसा सुबावो माइरं रो गुबै माहिके तिनि असाबो फाइनाल कायसे परिबेश खा बा कायसे फाइजाबि दं आं बेलायके हामबाय मारो सिनि वाइटिएफ रो जे जरा सुबा नायरनो बिस क्लाय आं खाना कासिनि मलसम सोसाइटिनि बर बुसुबो फाइजाबो इभेन आंनि जिबो फिसा जे पार्टी टीम नि सुबासा माहिकेनो दिनो अस्ता दंनि दङ ताय माहिकेनो आं कयनानि मुसुबो दिनि अ जागाबो तिरि फाइलेके किन्तु माहिके दिनि गोबां म जागाबो सुगियाराव दंनि मानो आ जागाबो जों वाइटिएफ जेकुनु समयो जेकुनु जरावो जों जदि साकांके जों रेडी दङ जेहेतु जों जत साइमनो बुबाग्रानि आइडियोलॉजी इंके नट शुद्ध पॉलिटिक्स सिनिया जों टिप्रासनि बागै जे मानसाक सिनि दफानि बागै दाबो गोथां दंफुरबो ताइ जों बुसकानि दिनै जेनेरेशन बागैबो जों दाबा खायनाय आबो सिनि कमिटमेन्ट आइ सब सबले फायो जागा हेल्प फाइबे केना ना आं देखना माने ओ जागाव बंमल सम सोसाइटिनि यूथ अर्गानाइजेशन बरगो जवाब फैगेपो से एमाउन्ट आं एमेया एरपरे निनि बंमल सोसाइटिनि थाखाय जाबो बदि पेरेंट्स बदि ना बरगो से पाइगे जवाब फैगेपो गेसिन एमडीसी जवाब फैगे निखनाव बसु जवाब खाङाबो मुसाइमेया तामबो खाना का बरगो लाय हामै मारगो ते आंनि जिउ बरगो उसकाङो आनि साख्रि बायथानि रां बायके उसकाङो बर रिक्लांखा ओमफ्राय बरनि तंनानि चानानि जा किछु व्यवस्था आंनि जे बरनो खाय ये बुमा बदल बिसिन दिखुन सुबा जरो बुमा बदल सम नाकर जे बुमा बदल सम जेताव कीर्तन ओ बर बुमा बदल सम रखाने आं नाका बले हामै बरनो उमाइके नि सुगिया न जों बालायमेन बागै ते बुसकानि सालाबो जतनो सुबानानि बागै उमाइके जरा मान खांके केबो माने ताउसुलसु नाहागे सकांगेसे आउ सबालायमेन बागै आं कयना के गोबां मा केस नु जागा माइ रेप केस रो गेव सकांगो न जे मियानि जे गथना न माइ खाना माने जागा गो माइके अनेक बरै रमफेर जागो जे बुफाबाय पन्जरमफेर जागो नि जों खनाय दं अमतिले नों तम लोकरन मेसेज तंनायनि बिस्ति अब तो बेलाय सेरे मोनसे हायना हाय आंनिया बकिसा नुखा बरजराव आं गायसा मोबाइल नायते लोकने बेलेका वाना मेजेसिन हास्टेव ताबो माने आगिव जों बुनि दफानि थानि जे खानामोन ताबो तरक सि दफा मासे जेमन ताबो जेव दे तिनि जे सार दं दं मुबो उनर जतो सेमान kana मुता माके घटना गे मिया बकायसा नका गे तिनि अमा हायके गोबां मा बिसिं हयतो आगिरबो जों तेबुं खाना जों नुके तिनि बेलाय हामबाय मारगो सिनि सोशल मीडिया रो बासिन गेरा मीडिया ताकुक जतो जागो थां कवरेज खायमेन बिसिदि सेताबो नुखा बेलेका जों अवेयरनेस जों खाजे जों लुबि दमल बिसिन आं कोइनानि मुसु हायसे जे रेपिस्ट बा जरा मा के साक बतो तंगिनाय आमा किसिनि गराय रत्न बा दिन ताबो सिकला ताफरो खायदोना आं बरनो आं अबनो कोइना मुसुङो बरनो बसकानि सालो
gerak kaisa sini government ni torok থেকে home department torok থেকে kaisa initiative nahana ningtung tai ango ba hikan koine musung agami dino jodir man khang ke ang tai toknai ba sung tai toknai sini bubagrani bidul man bisite joto kami ono kaisa volunteer বিশেষ করে sini সমাজ তো जों नायखौलनाय बागै শুধু রেপিস बागै sini যেমন দাবো sini চলে गोबां ड्राग्स रक सामु हामना तावै गोरोङै दङ आबरनो जों जत किसु माने जों समाजनो बाहायके जों परिकाथु बागै जों sini ससाइटिनो बुसखाङो प्लाङि माननो आबनो तै आं गायसा मुसुङो आगामी दिननो कानो बेलेके नांगमोन को जोंखा sini youth ni बिसिङो जति न माके जों नेक्स्ट टाइम मिटिं गाचो खाना ओ आजन तिसानाय जे जत कामियन गायसा भलन्टियार हिसाबै जों माने इन्डिभिजुअली जों कोनो बेतन सारापानो दं कोनो जों गैयामोन जों sini समाजनो हामजागै যেমন जों गुबुन जागारावबो गुबुन दफारावबो जों नमा गाहाय जों sini प्रासानि बिसिङो जाते आमाय गायसा खायमाने नोंखौ आबो आं आजनाबो जों सानो ताई गभर्नमेन्ट थालेबो कयनो जे अमाहाय रत्न गराक माजरा रत्न जाते आबनो नुगैनाय नेक्स्ट टाइम जाते थायरा यांनानै बगे आमाय गायसा sini गभर्नमेन्ट बो आबो निसे बेलाय गाहाम